हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बे आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दोङो, आंबो मोजाङैनो दोङो। जोङो दिनै दा आब'जों ना आङो मा होनगोन माइ मिलाव लांनो नागिरदों आरो माने थांफानो नागिरदों। आब'आ लिंदों हारसिंखाय आंखौ, ओमफ्राय आंबो ओरैनो थाबायथावथाव थांनोसै होननानै थांफानोसै आरो आब'जोंनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय गोदानै नायदों नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो, शेयार खालामनानै हो। जोङो थांबाय थागोन र'। ओइ नै आब'आ गारियालाय दङ, ओमफ्रायो साइकेलजोंसो लांनो नागिरदों आरो खाथिखा नालाय बैयावनो मिलाबो खाथि जायो। ओमफ्राय जोंनि आरो बे हस्पिटाल खाथियावनो आरो मिलाबो बेयावहाय। नोंथांमोना अब्ला नायलांबाय थादो। सान्दुङा बिराद गोसा आरोना, साथाबो लाबोआखै आब', साथाबो लाबोआखै। नैलाय सान्दुङा, र' इखौ हमना लाना। सान्दुङा बिराद गोसालै। जा आं लाबोरोङासै, ओइ थांबाय थानोसै। गोसोमखा अरजाया बे सान्दुङा गोसोमबाबो। र' लोगोफोर नोंसोरनो दिन्थिलांबाय थानोसै आं। आब' माइया बेसेबां? खयमन? 6 मन। लांखांबाय नोङो माखासे? गारियालाय दङ ने आब', होमब्लाबो साइकेलजों बांद्राय ओरैनो थाबाय थाबा मोदोमखौबो बाहायनांगौ। औ मोदोमखौ बाहायनांगौ न'? नङाबा बेमार जायो। ए गारिजोंल'बा न'? ए ओंखायनो नों दा साइकेलजों लाबोबाय? ए दे दे जों थांबाय थानोसै लोगोफोर। माने गारिबो दोङो ना आब'मोननिया गासिबो, होमब्लाबो आब'आ है बेसेलाय गारि होननानै एसे गावनि देहाखौबो एसे माबा खालामबाय आरो आब'आ, एक्सारसाइस बायदि न'? औ खामानि मावबासो देहाया थिग थायो, नङाबा बेमार जानो हमो, सुगार जायो। औ गोलोमदै ओंखाराबा। औ लांबाय थानोसै जोङो। नैबेयो मासखुन्थिनि फिल्ड लोगोफोर, मासखुन्थि ना मा होनो। हाग्रा जाजोब्बाय फिल्डआ, ओमफ्राय मोसौ खाजोब्बाय हनै, नङाबा साफासोमोन। ओइलाय हस्पिटाल ओइ मिलाबो बे खाथियावनो आरो। आब' माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव? एक्सारसाइससो लाबोदों मालाय आब'आ न'? जेबो नङा। माने नोंसोरो नुनानै साननो हागौ आरोना मा साइकेलजों खे लाङो होननानै। माने गारिबो दंखायो बिसोरा, गासिबो दंखायो। ओमफ्राय माने आब'आ गावनि बांद्राय ओरैनो थाबाय थाबा माबा जायोना न' आब'? देहाया ओंखायनो मावथारनांगौ। मानसिया मावबासो देहाया फिट थायो। ओंखायनो नोंसोरबो जायफोरानो बेखौ नायो, नोंसोरबो उन्दुगौ जागौ खालामनो नाङा आरो मावथारनांगौ न'? मावथारनांगौ देहाखौ मोजाङै लाखिनोबा, बेमारनिफ्राय खारग'नोबा। आब' थोननाय बायदि मावदो लोगोफोर, खामानि मावाबा ओरैनो उन्दुसोनानै थाबाय थाबा देहाफ्राबो लेथ्रा जामारोबो। नंगौ। नै लोगोफोर हस्पिटाला बियो नैबे जों गामिनि हस्पिटाल आरो इयावबो गिदिर दोङो उदालगुरियावबो, ओमफ्राय इयो जों गामिनि आरो खाथिल' जोंनि हस्पिटाला इयो। नै बेयो एलपि स्कुल। नै लोगोफोर दाख्लै दैबाना जानाय भिडिअ नोंसोर नुबाय थादोंना? दैबानायाव इयाव लोमनायमोन, इयावहाय बैनो। बेयो गिर्जा, बैयो गिर्जा। सान्दुङा बिराद गोसा। मिल सौग्रायानो गैया नै लोगोफोर, लुनानै दोनजोब्बाय माने मानसिफ्रा। जिरायबाय थानोसै जोङो। आं बेयाव गाखोनानै सुगोन दे लोगोफोर, बेसेबां आं र' आङो गाखोलायदोंमोन नै
गाज्रिसो मेचिनानो जायाखैना जायाखै नै बेयाव नुजायोना बेयाव जायाखै लोगोफोर दाबो मिलाव सौवाखै आरो माने मिल बे गामियावबो ओइहाय आबैया सासे मानसि थैदों आरोनो ओमफ्राय बिनिखायनो सौथ'वाखै दावराव जागोन ना मिला ओंखायनो दा सौगोननो दसे नेनोसै जिरायबाय थादों नै लोगोफोर दसे उनाव सौसिगोन आरो दसे नेबावदों ओइ नाया बेबो आइ गासैखौबो बिखुनजो जाजोबो आङो ओइ लोगोफोर दासो सौनो मोनबाय जोङो कारेन्ट फैबाय सौबाय थानोसै नै जोंहा